दिनै एमएलए जयन्त बसुमतारिया 3 नं सिडली विधानसभा बियाबनि सिङाव थानाय बामोनगाव प्रेसिडेन्सिनि बेंखनाव थानाय पुब दत्तपुर आरो जावलियापारा गामिनि बान्दोखौ नायफैना सेराम बान्दो कमिटि दैदेनगिरि आरो सरासनस्रा रायजोफोरजों जेंनाखौ लानानै गुवारै सावरायलायो। ओनसोलनि आबाद फोथाराव बे दै मोननांगौनि थाखाय सेराम बान्दोखौ लुफुंना होगोन होनना रोखा बुंथियो। थांनाय 12 बोसोराव मोनसेबो मावफुंजायै बे ओनसोलनि लामा, मोब्लिब राहा, आइवाइ न' जेंना गासै जेंनाफोरखौबो मोनसेनि उनाव मोनसे मावफुंना होगोन होननानै बिथां एमएलए जयन्त बसुमतारिया बुंथियो। बिथाङा लोगोसेनो फोरमायबावदि 12 बोसोराव जेरैबायदि रायजो राजाफोरनि फारफ्रोमबो गोनांथार बिथांखिफोरखौ सोरखारा 25 जौखोन्दोआव मावफुंना होदोंमोन, नाथाय गाव बे बारनि बेलायाव 95 जौखोन्दो जौगालु बिथांखिफोरखौ मावफुंना होगोन होननानै बिथां एमएलए जयन्त बसुमतारिया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। नैबे मुहूर्तआव पश्चिम दत्तपुर होननाय मोनसे गामियाव फैदों, जि गामियानाखि जोबोद गोग्लैसोनाय। थांनाय 12 बोसोराव बिथांमोननि जि लामा बे जायाखिसै, बिथांमोनाव इलेक्ट्रिसिटि बे फैयाखिसै, आरो नुबाय जे बिथांमोननि थांनानै थानो थाखाय मोनसेल' राहायानो जाबाय बे आबाद। दा आबाद थिलियाव दै गैया, बान्दोफ्रा बायनानै दङ। दा सेराम बान्द होननाय बिथांमोननि मोनसे बान्दो, जाय बान्दोआ थांनाय बोसोरनैनिफ्राय बे माने बायबाय थादों, खोजायाखै, सरकारि जेबो अनुदान मोनाखै। दा बेनिखायनो बिथांमोन खावलायहरनाय बायदि दिनै आङो बे सेराम बान्दखौ नायफैदों आरो बे गामि पश्चिम जे दत्तपुर, बे दत्तपुराव फैनानै लामा सामानि जे अबस्था, बिथांमोननि जे सरकारि आसनिफोर जेरैहाय दा PMAY जे न' मोननांगौ, बे न'फ्रा दिनैहाय गंसेबो सासेनियावबो नुनो मोनाखै। थांनाय 12 बोसोराव जिबायदि मोनसे नासयजानाय बे ओनसोल, बेनिखायनो बे ओनसोलनि जौगानांगौनि थाखाय दिनै जोबोद मोनसे मावनांगौ बे मोनसे हाबाफारि दङ। आरो बेखौ आं बे सिडली समस्तिनि सासे एमएलए जानानै बिनि दायित्वखौ आङो रुजुननानै लादों जे दिनै आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंबाय थादों जे आसामखौ मोनसे जौगासार मोनसे आसाम खालामगोन। बे आसाम खालामगोनब्ला दिनैहाय जोंनि नैबे ओनसोलाबो जौगानांगौ। आरो दिनै प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दिनै बिटिआर सरकार जाबाय थादों, जाय बिटिआर सरकारा बयखौबो लोगोआव लानानै थांनायनि बाथ्रा बुङो। बेनिखायनो दिनै आङो एमएलए हिसाबै आंहा जोबोद मोनसे फोथायनाय दङ। दिनै बिथांमोननि बान्दोखौ आङो आंनि फारसेनिफ्राय थिग खालामनानै होनायनि थाखाय आङो थांखि लादों। आरो जे इलेक्ट्रिसिटि बिथांमोननियाव दासिमबो मोनफैयाखै। दिनै डिपार्टमेन्टखौ बुंनानै बे इलेक्ट्रिसिटिखौ बोरैहाय थाबैनो मोनहोनो हायो, बेनि राहाखौ बेयाव खालामनाय जागोन। लोगोसेनो दिनै लामा, जाय लामाखौ बिथांमोना फोरमायदों जे थांनाय बाराव मोनसे सेंसन जाखाबाय होन्दोंमोन, नाथाय थाङै थुङै उनावहाय बे लामाया गुबुन मोनसे लामायाव मावहैजादों। दा बेनिखायनो नैबे लामायाबो जोबोद दरखार जादों। मोनसे ओनसोला जौगाखाङो होननानै बुङोबा बिनि कानेक्टिभिटिया थिग जानांगोन। बिथांमोननि इलेक्ट्रिसिटि बेखौ मोननांगोन। बिथांमोनहा दिनै बायजो मुलुगनिफ्राय दिनैहाय इलेक्ट्रनिक्स जुगाव बिथांमोना खौरां बिजोंफोर मोनथिनांगोन, आरो जाय टिभि बिथांमोनहा हयथ' नायनो मोननांगोन। बिदिनो कमिउनिकेसन जेरै मबाइल नेटवार्कफ्रा बिथांमोनाव थिग जानांगोन। अब्लासो हयथ' बायजो मुलुगनि जौगाखांनाय जि थासारिफोर आरो बिथांमोना जे सरकारि आसनि बायदियै गावसोरनि मोन्थायफोरखौ मोननांगौ जायोब्ला बैफोर बायजोनि माखासे एक्सप'जार बिथांमोना मोननांगोन। बे खार'नावनो हयथ' बिथांमोना दिनैहाय नासयजाबोदों आरो गोग्लैसोनानै थाबोदों। बेनिखायनो नोंथाङा देरहाखांनायनि नाय जे दिनैहाय एमएलए महरै देरहाखांनायनि उनाव जोबोद गिदिर मोनसे दायित्व आङो रुजुननानै लादों बा लानांगौ जादों। मानोना थांनाय 12 बोसोराव जेरैबायदि दल दामनानै बुंनाय जादोंमोन जे सारा माने बिटिआर ओनसोला जौगाजोब्बाय, बिटिसि ओनसोलखौ बिथांमोना माने मडेल बिटिसि खालामबाय होननानै। दा माबायदि मडेल जादों जों मिथिया, नोंथांमोना नुखाबाय। जेरै हाब्रु दैब्रुनि मडेल, दिनै इलेक्ट्रिसिटि गैयि मडेल, माइ गायग्रा बान्दोफ्रा दिनै बायफ्रुजोबनाय मडेल, बेनो माबा मोनसे मडेल जाबाय नामा? सोलोंथाइ गैया दिनैहाय, बायदिसिना थासारिजों दिनै गफबनानै दं। बेनिखायनो दिनै आङो एमएलए महरै देरहाखांनायनि उनाव बेनिखायनो गोग्लैसोनाय ओनसोलफोर बा बिदिनो बान्दो बायला बायनाय, लामा सामा गैयै, इलेक्ट्रिसिटि गैयै, न' बां मोननो हायाखै, गुबुन गुबुन माखासे आसनिफोरनिफ्राय बिथांमोनहा जानगाराव थानांदों। बेबायदि ओनसोलफोरखौ नायदिंनानै सरकारि भाबै जिबायदि आसनिफोरनि गेजेरजों बिथांमोनखौ मुलाम्फा मोनहोनांगौ, बिनि थाखाय आंनि फारसेनिफ्राय नाजाबाय थानाय जादों। आरो बे नाजानायनि मोनसे बाहागो हिसाबैनो दिनै नैबे सोनाब दत्तपुर गामियाव आं सौफैदों।
गोबां मावजायै खामानि दङ। आङो नायबाय थादों जे दिनैहाय प्रायरिटि बेसिसाव जे दिनैहाय लामाया गोबां दङ, दालां बान्दोखौ गोबां मावनांगौ दङ। बेबायदिनो नोङो लाम्फा खालामनांगौनि खोथा, ड्रप खालामनांगौनि खोथा, स्लुइस गेटनि खोथा, बायदिसिना जेंनाफ्रा माने जोबखौ गैयै मावख'हायै मोनसे जेंनाफोर दङ। बिनि गेजेरावनो माखासेखौ प्रायरिटि बेसिसाव बे हाबाफोरखौ मावनो लानाय जादों, ओनसोल नाङै हाबाफोरखौ मावनो लानाय जादों। आरो गुबुन गुबुन हारि माहारि गासैखौबो जे समान मोनथाय, जे बिथांमोननि लामाया समानै जौगानांगोन गुबुनफोरजों। आरो बेबायदिनो बबेबा मोनसे हारिनि ओनसोला जौगाबा जानाय नङा, गासैबो हारिनिया समान मोनसे मोनथायखौ मोननांगोन। मानोना बुंनाय जादोंमोन जे UPPL दोलोनिफ्राय जे बयनिबो जानानै सरकार, जिथु बयनिबो जानानै सरकार बा जों सरकारि आसनिखौ मोनो। आरो बेनि थाखाय बिजों महरै आं दिनै MLA दङ बेयाव, बे आंनि जे समस्ति, बे समस्तिनि गासैबो फारफ्रोम अलराउन्ड मोनसे डेभेलपमेन्ट खालामनायनि थाखाय जि मोनसे राहाफारि, बे राहाफारिया माखासेखौ दिनै नैबे बोसोरनि गेजेरावनो मावनायनि थाखाय मोनसे बुलेट पइन्ट बायदियै जों लानाय जादों। आरो बेनि उनाव माखासेखौ जोङो नेक्स्ट बोसोर बा बे नोङो जि टार्म दङ आंनि, बे टार्मनि गेजेराव जेसेबां हायो माने जों नुदों जे थांनाय 17 बोसोराव हयथ' 2 to 5% हयथ' मावजादों जानो हागौ, बाखि 95%आनो जायाखै। आंनि नैबे टार्मखिनियाव आं बेखौनो साननानै लादों जे आङो 80-90%खौनो बे टार्म मोनसेयाव मावनानै देखायगोन। बाखि माखासेफ्रा हयथ' उननि हाबाफारियाव बे थांबाय थागोन।